कुमारिकाता दखरा एबसुनि बानजायनायाव 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर बादायलायनाय हाबाफारि। बड'फा गोजोथियारि सोलायनाय मावथांखि लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि बर' लाइमोन गथ'साफोरखौ फुटबल एबा जोलुर गेलेनायनि फारसे गोख्रों आखा-फाखा गेलेगिरि सोरजिनाय थुलुंगाखां थांखिजों रायजोनि मोनफ्रोमबो दखरा एबसुआनो 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर बादायलायनायखौ बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थादों आरो बर' हारिनि गेजेराव गोख्रों फुटबल गेलेगिरि सोरजिनो हादों। थिग बेबायदिनो कुमारिकाता दखरा एबसुनि बानजायनायाव 5-13 बोसोर बैसो सिंनि जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ मथंगापार आंगारखाटायाव मैयानि समाव खुंफुंनाय जायो। तामुलपुर बियाबनि एमएलए जलेन दैमारी, तामुलपुर जिल्ला एबसुनि लोगो आफादगिरि फुकन बर'जों लोगोसेयैनो कुमारिकाता ओनसोलनि समाज सिबियारि फोरोंगिरि बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरिफोर आरो रायजो राजाफोरनि जथायै नुजाथिनायाव गाजा गोमजायै मोनसे हाबाफारिनि गेजेरजों खुंनाय जायो। कुमारिकाता दखरा एबसुनि आफादगिरि शुक्लेश्वर दैमारी खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथियोदि जोंनि लाइमोन गथ'साफोरखौ समाजारि बेरेखा हाबा जेरै जौ लोंनाय, गान्जा सोबनाय, फेग्रा मुवा लानाय बायदिखौ होबथानानै फरायनाय आरो गेलेनायनि फारसे थुलुंगाखां होनाय थांखिजों बोसोरफ्रोमबो जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ खुंबोबाय थादों होनना फोरमायथियो। दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैहाय जों फाइनालखौ फोजोबबाय। बे फाइनाल गेलेनायाव जाय देरहागिरि टीम, बे टीमखौ जिल्ला लेभेलाव गेलेहोनाय जासिगोन। दा बेखायनो जोङो बेखौ माबादिहाय आरोबाव मोजांसिन खालामबावनो हायो, बे देरहागिरि टीमखौ जेखौ नाजागोन, भट होनो हायो नामा जों नाजागोन। बेखिनिखौ बेबादिनो जों देरहासार जाबोनो हायो नामा बेखौ नाजानाय जागोन। होनना बुङोब्ला गेलेनायनि भट्स बेखौ दिनैनि समाव इम्परटेन्ट जानानै फैदों। मानोना सिगांनि बादि ट्रेडिसनेल गेलेनाय बे दिनैनि दिनाव सोलिला। मानोना दानिया टेकनिकेल एसे खेलानि जि गेलेनायनि टेकनिकफोरा एसे आलादा बा एसे गोदान धरननि जाबाय, जायनि जाहोनाव दिनैनि समाव गोदान आदबजों खेला गेलेनाय बेखौ फोरोंनांगौब्ला भट्सनि प्रयोजन जायो। बेखायनो जों भट्स होनानै माबादिहाय जोङो फरायसाफोरखौ, गेलेगिरिफोरखौ साबसिन गेलेनो हाहैयो नामा बेखौ नाजानाय जागोन। बे बान्था होनाया बे जोंनि होथारनांगौ होननानै साना, जियानो जाया मानो कुमारिकाता दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा बान्था बादिबो जास्ट बेखौ खरसा थरसानि एसे खोथा थायो। प्राइमारिनिफ्राय बाहागो लाफैयोब्ला, दा प्राइज होयोब्ला बे प्राइज होनायानो बिसोरनि थांनाय फैनायनि TADA बादि खामानि जायो। जायनि जाहोनाव फार्स्ट प्राइज हिसाबै जों 7,000 होयो, ओमफ्राय सेकेन्ड प्राइज रानार्स आपनो जोङो 5,000 होयो आरो बेस्ट किपार आरो बेस्ट प्लेयार सायख'नानै जोङो बान्था होनाय जायो। बेबायदिनो नैबे खेलानि गेजेरजों जे लाइमोनफोरखौ मोजां गेलेगिरि दिहुनलांनायनि मोनसे लामा होननानै बेबो गेलेनाय होनना बुङोब्ला दा नैबे समाव बे गेलेनायजोंनो बे प्रफेसन खालामना लानानै दिनैनि समाव थांना थानायनि राहा बेखौबो दिहुनना लानो हायो। दिनै जोङो नुदों हलिचरन बर', बिदिनो दुर्गा बर', अंकुसिता बर'मोन बादि दिनैनि समाव बर'निफ्राय मोजां गेलेगिरि जानानै गावसोरनि जिउखौ दाना लानो हाबाय। दा बेखायनो बे फरायसाफोराबो जेन गेलेनाय बिथिंजों गावनि जिउखौ दाना लानो हायो नामा, बेखौ बिथांमोनखौ जोङो थुलुंगाखां होनाय जायो। कुमारिकाता दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय देग्लाय 13 बोसोर बैसो सिंनि हौवासाफोरनि जोलुर गेलेनाय बादायलायनाय, बे बादायलायनायखौ जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथांखि, बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि, बेजों लोब्बा लाखिदों। देग्लायहाय कुमारिकाता दखरा दुलाराय बर' फरायसा आफादाव 8 प्राइमारिनिफ्राय 8 जि गेलेनाय टीम बाहागो लादों। दा बे गेलेनाय बाहागो लाहोनानै जोङो फरायसाफोरखौ जोङो मबाइल नायनाय बा बिसोरो बायदिसिना बेखार लेखा फरायालासिनो बेखार थानाय बैफोरबायदि बिथिंनिफ्राय माबादिहाय जोङो गेलेनायनि प्रति
एसे गोसो होहोनो हानानै बा बैफोरनिफ्राय जोङो जानगार जाहोनो हायो नामा बेखौ नाजानाय जादों। बेयो जोबोद गिदिरथार थांखि। दुलाराय बर' फरायसाफ्रा बेखौ अराय सम मावलांबाय थानो गोनां जागोन। मानोना जोङो दिनैनि समाव जोङो फरायसाफोरखौ बांसिनहाय मबाइलजोंनो गोदोना थानाय नुयो आरो बिमा बिफायाबो जोङो मबाइल गेलेनाय मबाइल नायनाय बिनिफ्राय फरायसाफोरखौ बांसिनहाय जानगार जाहोनो हायाखै। जायनि जाहोनाव दुलाराय बर' फरायसाफोरा नैबेबायदि हाबाफारिफोरखौ लानानै फरायसाफोरखौ जोङो मोजां गोथों लामाजों लाबोफिननो हायो नामा बेखौ नाजाबाय थानाय जादों। बेनो जोंनि गिदिरथार थांखि।